हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ' लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथाङा मालाबाफोर बबेबा खामानियाव नोंथांनि पान कार्डखौ बाहायनायाव जुदि नोंथांनाव सोङोबा नोंथांनि पान कार्डआ आधार कार्डजों लिंक नंगौना नङा, बेखौ नोंथांनि मबाइलजों गोरलैयैनो चेक खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङाबो डाउट जाखाबायबा नोंथांनि पान कार्डआ आधार कार्डजों लिंक नंगौना नङा, नोंथाङा गोरलैयैनो चेक खालामनो हागोन। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ इउटुबाव नायोबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर। बेबायदिनो गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनि सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। लोगोफोर, नोंथाङा मबाइलजों नोंथांनि आधार कार्डजों पान कार्डजों लिंक नंगौना नङा बेखौ गोरलैयैनो चेक खालामनो हागोन। आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो बोरै पान कार्डजों आधार कार्डजों लिंक नंगौना नङा बेखौ बोरै चेक खालामो स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै। नोंथांनि पान कार्डजों आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायनो थाखाय नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थां। ओरैनोथ' फ्राय मानसिफोरनियानो अलरेडि लिंक थाखायो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक। नाथाय जुदि नोंथाङा कनफिउज जादोंबा नोंथांनि पान कार्डजों आधार कार्डजों लिंक दंना गैया होनबा नोंथाङा नायनो हागोन। होनबा क्रोम ब्राउजाराव थांबाय, नै क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च खालामबानो जाबाय फिलिं बिदि लिरनानै सार्च खालामना हो। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबाव इनकाम टेक्सनि मोनसे वेबसाइट फैगोन। नै फार्स्टआव नुगोन इनकाम टेक्स लिरनाय, इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट, बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि पेज गेवगोन। नै होमबा गाइडथिं थांनानै नैबाव नुगोन नै भेरिफाइ फान्ड स्टेटास। जुदि नोंथाङा कनफिउज जादोंबा नोंथांनि पान कार्डआ भेरिफाइड नंगौना नङा बेखौबो नायनो हागोन। बेखौ नायनोबा नोंथाङा मा खालाम, बेयावनो थुना होबानो जाबाय। बे भेरिफाइ फान्ड स्टेटासआव थुना हो। होमबा नैबेबायदि गेवबाय। नै भेरिफाइ फान्ड स्टेटास गाहायाव नुगोन। नै फार्स्टआव नुगोन नै बक फान्ड, बेयाव नोंथांनि पान कार्डनि नाम्बार होबानो जाबाय। आरो गाहायाव नैबाव फुल नेमाव नोंथांनि फुल नामखौ होबानो जाबाय। आरो बेनि उनाव गाहायाव नुगोन नै डेट अफ बार्थ, बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ होबानो जाबाय। जि डेट अफ बार्थआ नोंथांनि रियेल एबा पान कार्डफ्राव दङ बेखौ होबानो जाबाय। गाहायाव नुबावगोन नै मबाइल नाम्बार, बेयाव नोंथांनि पान कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय एबा पान कार्डनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बेयाव नोंथाङा जि बेदों बेखौ होखांनायनि उनाव मा खालाम, नोंथाङा नैबे कन्टिनिउआव थुना हो। कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन एबा नोंथांनि पान कार्डजों जि मबाइल नाम्बारा लिंकमोन बेयाव अटिपि थांगोन। दसे नेबानो जाबाय। अटिपि फैनाय लोगो लोगो अटिपिखौ होग्रोनानै लाबानो जाबाय। अटिपि होखांनायनि उनाव नैबे गाहायाव नुगोन नै भेलिडेट, बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि ओंखारगोन। नै पान कार्ड इज एक्टिभ एन्ड डिटेल्स आर एज पार पान कार्ड। होमबा नोंथांनि पान कार्डजों आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायनो थाखाय बेक थांफिनबानो जाबाय। नङाबा नैबाव थुनानै होबानो जाबाय गो टु हम पेज। होमबा सिगाङाव जि पेज गेवदोंमोन बेबायदि फैफिनबाय। नै होमबा गाहायथिं थांफिन। गाहायथिं थांनाय लोगो लोगो नैबाव नुगोन नै लिंक आधार कार्ड स्टेटास, बेयाव थुनानै नोंथाङा आधार कार्डजों पान कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायनो हागोन। जे नोंथांनि आधार कार्डजों पान कार्डजों लिंक गैयाबा होमबा नोंथाङा नैबाव नुगोन नै लिंक आधार, बेयाव थुनानै लिंक खालामनो हागोन। होमबा आधार कार्डजों पान कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायनो थाखाय जोङो लिंक आधार स्टेटासआव थुना होनोसै। होमबा नै बेबायदि गेवबाय। होमबा नोंथाङा बेयाव मा खालाम, फार्स्ट बक्सआव बेयाव पान कार्डनि नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। आरो नेक्स्टआव नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। आधार कार्ड नाम्बारजों पान कार्ड नाम्बारजों होखांनायनि उनाव
नैबे भिउ लिंक आदार स्टेटास बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे ओंखारगोन your PAN card, बे PAN card number is already linked to given other बेबायदि ओंखारगोन। जुदि नोंथांनिया लिंक नङाबा लिंक नङा होनना खोन्थागोन। दा लिंक दंखायोखाय बेबायदि लिंक दंखायो होननानै खोन्थाबाय नै। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि पान कार्डजों आधार कार्डजों लिंक नंगौना नङा बेखौ गोरलैयैनो चेक खालामनो हायो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।